जय बर' हारिनि नाथाय जोङो धोरोमखौ सोलायनो हानाय नङा हारिनि बाथ्राखौ बुंनायमोनब्ला दिनै जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै बुंनायब्ला बेसे साबसिन जागौमोन जुदि दम दङब्ला हिम्मत दङब्ला हारिनि जाथिनि सासे हसायैनो सैथो दैदेनगिरिब्ला बड'लेण्ड सोदोबखौ लाबो बिश्वजित दैमारि नोंनि सिगाङाव आं बुङो दिनै मैया दाख्लैनिफ्राय माखासे निउसफोरखौ नुगासिनो दङ जाय निउसावहाय जोंनि केबिनेट मिनिस्टार जोंहा मिस्टार बिश्वजित दैमारि बिथाङा माखासे धोरोमनि सायाव बाथ्राफोरखौ लानानै फैदों बेनि सायावनो आङो फंनैसो बुंनो होननानै आं सानदों जों बुंनांगौ समाव बुंखानांगोन सोर मिनिस्टार सोर एमएलए सोर एमसिएलए जेब्ला जोंनिफ्राय आवाज ओंखारनांगोन जेब्ला जोंनिफ्राय जों बुंनांगोन अब्ला जों बुंनोनो नांखागोन जों सिरि थानाया गाहाम जानाय नङा दानिया जुदि आं पइन्ट टु पइन्ट थाङोब्ला गिबिसिनथाराव जोंनि बर'नि गेजेरावहाय दावरावखौ बा नांज्लायनाय खमज्लायनायखौ सोर लाबोयो नाम्बार वान कुइसन जोंनि बर'फोरनि गेजेराव दावराव दावसिखौ सोर लाबोयो जुदि जोङो बे सोंथिखौ सोङोब्ला फिननाया जागोन जोंनि हारिनि दैदेनगिरिफोर नाम्बार वानाव दै जोंनि हारिनि दैदेनगिरिफोर जेरावहाय जोंनि बर'नि गेजेराव जेब्ला बिसायख'थि जागोन बिसायख'थियाव दैदेनगिरिफोरनि थुलुंगानायावनो गामि गांखनाव गावजों गाव नांज्लाय खमज्लाय बोराबज्लायनाय बे जाथाया जायो आरो जेब्ला बे जाथाया जायो बै समाव जोंनि हारिनि दैदेनगिरिफोरा रावबो गामियाव फैनानै बेखौ समाधान खालामफैया आरो दिनै जोंनि बर'नि गेजेरावहाय सोरबा हिन्दु दं हिन्दु माने बाथौ दं ब्रह्म दं ख्रिस्टियानफोर दं सोरबा जयगुरु लानायबो दङ गोबां रोखोमनि धोरोमा जोंनि बर'फोरनि गेजेराव हाबनानै दङ दिनैहाय आरो बे ब्रह्म बाथौ ख्रिस्टियान जयगुरु बेफोर धोरोमनि दैदेनगिरिफोरानो दिनैसिम बर'नि गेजेराव धोरोमनि दावरावखौ लानानै फैयाखै मानोना जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि हारिनि धोरोमनि दैदेनगिरिफ्रा मिथिगौ जे जोंनि बर'आव हाजार जेखि धोरोमानो थाया मानो जों दिनै अनज्लायनानै दङ जों दिनै नांज्लायाखै दावराव दावसि जायाखै गोबां गामि गांखनफ्राव दिनै हिन्दु ख्रिस्टियान जमा जानानै दिनै हाबा खुंदों सोरनिबा सारादुफोरखौ खुंदों सोरनिबा न'खराव बेराम आजार जायोब्ला सहाय होज्लायदों बिनि न'खरनि हिन्जावसाया बै सोरनिबा बाथौनि न'खराव थांदों बिनि बाथौनि न'खरनि हिन्जावसाया सोरबा बै ख्रिस्टियाननि न'खराव हाबा जाहैदों अब्ला जों दिनै सान्तियै दङ रायजो राजाया सान्तियै दङ दायो जोंनि बर'फ्रा हिन्दु ख्रिस्टियान बा बाथौ ब्रह्म ख्रिस्टियान जयगुरु होननानै दिनै नांज्लायालासिनो मोनसे बुस्थु लुबैदों बे बुस्थुआ जाहैबाय बड'लेण्ड नोंथांमोना दिनै हारिनि दैदेनगिरि जानानै धोरोमनि बाथ्राखौ बुङालासिनो दिनै जुदि हारिनि बाथ्राखौ बुंनायमोनब्ला दिनै जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै बुंनायब्ला बेसे साबसिन जागौमोन आं दिनै सासे ख्रिस्टियान बेक्ति जानानै दिनै बिश्वजित दैमारि नोंनि सिगाङाव आं बुङो दिनै नोंथाङा मेगन सादों ना मादों आं जेबो बुंनो थाङा जुदि जोङो माइन'रिटिनिबो आरो शेड्युल ट्राइब्सनिबो जुदि जोङो सुबिदाखौ लाबाय थादोंब्ला जोंखौ नोंथाङा जुदि थांखि लानो होदोंब्ला आं बेखौनो बुंगोन नोंथाङा जेराव दोनगोन जों बेयावनो थागोन नोंथाङा जेराव दोनगोन जों बेयावनो थागोन नाथाय जोङो धोरोमखौ सोलायनो हानाय नङा जों धोरोमखौ सोलायनो हानाय नङा जोनोमनिफ्राय जों जि धोरोमखौ लाबोबाय जों बे धोरोमाव थागोन नाथाय नोङो जिहेतु राजनितिक भाबे जोंनि मोन्थाय दङ थांना थानायनि मोन्थाय
बे मोनथायनि सायाव नोंथाङा जोंनो जिखौ सायख'नानै होगोन जों बेखौनो लागोन। आरो जोंनि धोरोमगुरुफ्रा मिथिखागौ जे जोंनि बर'नि जनसंख्याया जोंहा गोबां खम होननानै। आरो जुदि जों ख्रिस्टियानखौ जुदि अकल ख्रिस्टियानखौहाय हमनानै ला जुदि शेड्युल ट्राइब्स ST निफ्राय जुदि बर', गार', मिसिं, कार्बि गासैखौबो जुदि दानख'योब्ला आरो बे शेड्युल ट्राइब्सआवहाय बेसेबांथो जनसंख्या थाबावगोन? बेसेबां थाबावगोन? दा जुदि बर'आ खावनै जायोब्ला गुबुन हारिफोरनि थाखाय आरो जोंखौ नारसिनबावनो जोबोद मोजांसिन जाबावगोन। दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा जों जुदि बे बाथ्राखौ जुदि सिन्था खालामहरोब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो दिनै हारिनि सेन्टिमेन्टआनो गैया। जोंहा हारिनि सेन्टिमेन्टआनो गैया। धोरोमखौ लानानै दावराव दावसि खालामनानै माबा मोनसे खालामनाय आरो जोंनि हारिखौहाय गुबुन हारिनो हरफिननाय, गावसोरो बुदां फैसा लानानै हरफिननाय, बेखौसो नोंथांमोना सानगासिनो दङ। जुदि दम दङब्ला, हिम्मत दङब्ला, हारिनि जाथिनि सासे हसायैनो सैथो दैदेनगिरिब्ला बड'लेण्ड सोदोबखौ लाबो। अब्लानिया मोजांसिन जागोन, साबसिन जागोन। जों दिनै बर'नि गेजेराव जेसेबां धोरोम थाया मानो धोरोमखौ लानानै नांलायाखै, धोरोमखौ लानानै दावराव दावसि खालामाखै। अकल खालामदों नोंसोर, दावराव दावसि खालामदों नोंसोर। नोंसोरनि गेजेरजोंनो दिनै बेफोर गासैबो जादों। नोंथाङा जोंखौ जेराव दोना मानो जों ख्रिस्टियानफोरा बेयावनो थागोन, नाथाय धोरोमखौ सोलायनो हानाय नङा। जय बर' हारिनि।